खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 जुन बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननायफोरा फेलें थांनो हागौ, साना असान्थियैनो बारलांनो हागौ। बृष राशि। गिदिर जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ, आयु गोलाव जागोन, मोजां सान। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिनि मोजां फिथाइखौ मोननो हागौ, नखराव सान्थि फैगोन। कर्कट राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबलांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। सिंह राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबलांनो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ। तुला राशि। नखराव दोहोन दौलत बांनो हागौ, बेफार फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ, सुख सान्थियैनो साना बारलांनो हागौ। धनु राशि। मावनो लानाय खामानियाव जेंना सोमजिनो हागौ, खामानिफोरा आद्रा जाना थानो हागौ। मकर राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थानो हागौ। कुम्भ राशि। रांखावरि आरजिनानै लानो हागोन, फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानो हागौ। मीन राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, नाजानायनि गोथार फिथाइखौ मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन, लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों, लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 7002 71929 970 66808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।